हेल' लोगोफोर बड' आर्टेक चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोननै इउटुबनि आपडेट लानानै फैदों लोगोफोर। मानि बे मोननै इउटुबनि आपडेटआ मा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। मानि स्किप खालामोबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा बे आपडेटआ मा आपडेट लोगोफोर। दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोननैसो फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे आं बिदिनो नोंसिनि गेजेराव मानि इउटुबनि रिलेटेड इउटुबनि गोदान आपडेट लानानै फैबाय थानो हायो लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला आं दा भिडिअखौ बारा गोबाव खालामा जासे नोंसिनो खोन्थादिनि लोगोफोर बे मोननै गाजा आपडेटआ मा लोगोफोर। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव खालामा जासे आंनि मबाइल स्क्रिनाव मानि इउटुबखौ अपेन खालामनानै खोन्थादिनि लोगोफोर। नै दा आं बिदिब्ला इउटुबखौ अपेन खालामनोसै। नै लोगोफोर इउटुबखौ आङो अपेन खालामबाय। नै आङो मानि बेयाव खोन्थागोन। नै लोगोफोर आंना ओरैनो अट' प्ले जाबाय। नै लोगोफोर बेनो जाहैबाय जोंनि सबसे गाजासिन आपडेट लोगोफोर। मानो होनोब्ला इउटुबा जोंनो बे आपडेटखौ होनोनो नाङामोन लोगोफोर। नै मानि थाखाय गाजा आपडेट होनोब्ला नै बाहाय भलियामबो थाबावोसो। नै लोगोफोर मानो सिगाङाव दंमोन दंनाया, ओमफ्राय भलियामखौ होनो हायामोन। नै दा भलियामबो होनो हानाय जाबाय। नै लोगोफोर एलाय नै आं दा नोंसिनो ससे डिम' देखायनि। नै लोगोफोर एलाय नै लोगोफोर जोंना मानि सिगाङाव मा जायोमोन, इउटुब नायब्लाबो मानि बिदि स्क्रल खालामबाबो मानि इउटुबा अट' प्ले जाबाबो मानि साउन्डआ बन्द' जायोमोन। नाथाय जोङो दा इउटुब बेनिफ्राय मा जाखो, साउन्ड होनायनिफ्राय जोङो मानि सिङावनो हाबनो गोनांथि गैला। नै लोगोफोर जोङो मानि भलियामबो होनानै नायनो हाबाय, आरो जोङो मानि दाननानैबो नायनो हाबावबायसो। नै स्क्रल मानि बेखौ काट खालामनानैबो नायनो हाबाय। नै लोगोफोर दा बिनिफ्राय जोंहा मा खहा जागोन होनोब्ला जोंना भिउबो खहा जागोन, लोगोसे जोंना भिउआ एड जानाय नङा लोगोफोर। मानि बे आपडेटआ थाबाय थायोब्ला जोंना भिउआ, जेनेबा नोंथांनि भिडिअखौ सोरबा बिदि नायोब्ला जोंना भिउबो गाखोनाय नङा। आरो बै चेनेल गिदिरफोरनिखौ बिदि नायोब्लाबो मानि बिसिनाव एडबो गाखोनाय नङा आरो एडभार्टाइसबो फैनाय नङा लोगोफोर। दा बेजों गोबां खहा जागोन। जोंनो बे आपडेटखौ होनोनो नाङामोन लोगोफोर। बेनो जाहैबाय जोंनि इउटुबनि बयनिख्रुइबो गाजासिन आपडेट लोगोफोर। मानो होनोब्ला जोंनि इउटुबनि क्रियेटरफोरखौ मानि गोसो बायहोनाय आपडेट लोगोफोर। मानो होनोब्ला जों इउटुब फिसानि क्रियेटरफोरखौ गोसो बायहोनाय। मानो होनोब्ला जोंहा भिउ गाखोआबा जों इउटुब मानि भिडिअखौ बानायनो बायो, नङा होनबा लोगोफोर। नै दा बयनिखौबो भिडिअखौ नाय लोगोफोर, अट' प्ले जायो। नै लोगोफोर आं दा नोंसिनि बे जोंनि बर'नि चेनेलखौ नैबेखौनो आङो हाबनानै मानि दसे नोंसिनो डेम' देखायनो। नै लोगोफोर एलाय नै लोगोफोर मानो होनोब्ला जोङो साउन्डखौ अन होनानैबो नायनो हायो, गोसोबायदि दाननानैबो नायनो हाबावोसो। नै लोगोफोर दा होनब्ला जोङो बेयाव क्लिक खालामनो मा गोनांथि लोगोफोर, क्लिक खालामनो मा गोनांथि जाखो जोंना दानिया होनबा जोंना ओरैनो अट' प्ले जायोब्ला होनबा जोंनो बेबायदि आपडेटखौ मानो नांगौ लोगोफोर। जोंना बे आपडेटखौ होनाय लोगो लोगो जोंना माखासे इउटुबारफोरनि भिउआ जोबोर खम जादों, आरो आर्निंआबो जोबोर खम जादों। मानि थाखाय आर्निं भिउ खम जादों होनोब्ला जोंना रावबो मानसिफ्रा दाना मानि सिङाव बारा हाबनानै नायलायला लोगोफोर। मानो होनोब्ला हारसिंनो अट' प्ले जायो नालाय, आरो नांगौखिनिखौ जोङो नुखाजोबो, सिङाव हाबनांगौ गोनांथियानो गैया लोगोफोर। दा बेनो जाहैबाय इउटुबनि सबसे गाजासिन आपडेट लोगोफोर। नोंसोरो माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बे आपडेटआ नोंसिनि थाखाय थाबाय थानांगौना थाबाय थानाङा? आंनि थाखायथ' थाबाय थानाङा लोगोफोर। दा बेखौ अफ खालामनानैबो लानो हायो लोगोफोर। आं नोंसिनो खोन्थागोन बेखौ माबोरै अफ खालामनानै लायो। आरो आं नोंसिनि सिगाङाव मोनसे आपडेट खोन्थाबावनो। नै लोगोफोर दा आं आंनि चेनेलाव फैनोसै। आंनि चेनेलाव फैनानै नै बेयाव आं दा आंनि चेनेलाव फैबाय। नै लोगोफोर मोनसे आपडेटआनो जाहैबाय डिसलाइक आरो लाइक। नै लोगोफोर नोंथाङा आंनि भिडिअखौ जेसेबां डिसलाइक खालामगोन, बेयाव डिसलाइकनि जेबो काउन्टखौ नुनो मोननाय नङा। नै दा लाइकनि काउन्टखौल' नुदों। नै लोगोफोर नोंसोरो नुदोंना, आंना नै लाइकआ 35 जानानै दङ आरो डिसलाइकआ 0 जानानै दङ। मानो होनोब्ला गोबां मानसिफ्रानो डिसलाइक हरदों जानो हागौ, नाथाय आंनाव डिसलाइकआ मानि काउन्ट जायाखै, मानि नाम्बारखौ नुला दाना लोगोफोर। बेखौ बयबो मिन्थिया नङा, मिन्थिखागौ दानिया। मानो होनोब्ला इउटुबा गोदान आपडेट लाबोबाय थायो लोगोफोर। बे आपडेटखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे आं नोंसिनो बिदिनो टेगनि सोमोन्दै मानि इउटुबनि रुल आरो माखासे गाइडलाइनफोरखौ आङो आंनि चेनेलाव मानि नोंसिनो दिन्थिनो हायो लोगोफोर। दा नोंथांमोना माबायदि मोनदों मोननै गाजा आपडेटआव नोंथांमोना अबे आपडेटखौ साबसिन मोनदों? जोंनि थाखाय नैबे डिसलाइक आरो लाइकआ मोजां जादों नङा होनबा लोगोफोर। मानो होनोब्ला जों क्रियेटरफोरनि थाखाय मानि थुलुंगा होनाय जादों आरोखि नैबे मोनसे लाइक डिसलाइकआ। मानो होनोब्ला जोङो डिसलाइकखौ मोनजानो बायो, बयबो गाव गावनि चेनेलाव जोङो डिसलाइकखौ मोनजानो बायो।
ओमफ्राय लाइकखौ मोनजानो लुगैयो। बेयो जोंनि थाखाय मोजां आपडेट। आरो मोनसे आपडेटआ जाहैबाय जोंना अट'प्ले। नै अट'प्ले जानाया जोंनि थाखाय गाज्रि आपडेट। मानो होनोब्ला अट'प्ले होनानै नायोब्ला जोंना भिउबो सिखारनाय नङा, लोगोसे जोंना माने भिउआबो काउन्ट जानाय नङा। आरो जोङो बेयाव माखासे गिदिर गिदिर चेनेलफोरनि थाखायबो माने एडभार्टाइस गाखोनाय नङा। एडभार्टाइस गाखोआबा जोंना मा जागोन, आर्निंआनो फैनाय नङा लोगोफोर। जोङो भिडिअखौनो बानायनो गोसो जानाय नङा। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे आं नोंसिनि गेजेराव बिदिनो मोजां मोजां भिडिअ आपडेट लानानै इउटुबनि आपडेट लानानै फैबाय थानो हायो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय। आं दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।